बर' हारिनि जि संग्राममोन बे संग्रामा लासै लासै मिनिंलेस बायदि जालांगासिनो दङ। बेनि गुबै जाहोना जाबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया गावनि बिसिखौ एमएलए मिनिस्टार बानायनो नागिरनाय, गावनि बिबोनांखौ इएम बानायनाय आरो गावनि बिबोनांखौ मर पावार होनानै गावनि जिथु डिक्टेटरशिप नेपटिज्म फर्मुला बेखौ बिथाङा बाहायदों। शुद्ध बसुमतारी बिथाङा बिटिसि एकर्डनि सासे मिडिएटरमोन, नाथाय बिथांनो बिपि बा टिकेट होआसै। प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों एखेलगे खामानि मावनो मोननाय, आन्दलन खालामनो मोननाय सासे दैदेनगिरि। दा बेफोरबायदि दैदेनगिरिखौ जेरैबायदि हाग्रामा महिलारिया नासयलांदों, मोनसे बाथ्राखौ नायदों, बर' जातियाव दिनै शिउली महिलारि बिथाङा मा कन्ट्रिबिउसन दङ। एकमात्र हाग्रामा महिलारि बिथांनि बिसि जानायखायनो जुदि एमएलए जानो मोनोबा बेनिख्रुइ दुखुनांथावसिन मा बाथ्रा थानो हानो। दिनै जोङो नायबाय जे हाग्रामा महिलारिया कुनु बर' हारिनि थाखाय सानग्रा मानसि नंला। जेरैखि जाया सेम एज इट इज बेखौनो खालामगासिनो दङ रिहन दैमारि बिथाङा। बारग' मन्त्रि बिथाङा गावनि फिसाज्लाखौ जेरैखि जाया राजनैतिक भाबै इस्टाब्लिश खालामनो गायसननो थाखाय बिथाङा सानहर नाजागासिनो दं। दिनै एग्रिकालसारनि माबाफोर एप्रुभेल लायनो थाङोब्ला दिनै रिहन दैमारिनि फिसाज्लाखौसो लोगो हमनो गोनां जायो। रिहन दैमारिनि फिसाज्लाया एमसिएलए ना इएम ना एमएलए मानो? बर' आन्दलनाव बड'लेण्ड मुभमेन्टआव रिहन दैमारिनि फिसाज्ला हाग्रामा महिलारि बिथांनि बिसि, बिथांनि बिबोनां, बिथांमोना मा कन्ट्रिबिउसन दङ? दिनै प्रमिला रानी ब्रह्म बायदि सासे गोग्गोम दैदेनगिरि, बर' जातीय संग्रामजों बड'लेण्ड मुभमेन्टजों थोंजोङै सोमोन्दो थानाय मानसिफोरखौ बिथांमोना इगनर खालामगासिनो दङ, अफेन्डेड खालामगासिनो दङ। बर' हारिनि जि संग्राममोन बे संग्रामा लासै लासै मिनिंलेस बायदि जालांगासिनो दङ। बेनि गुबै जाहोना जाबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया गावनि बिसिखौ एमएलए मिनिस्टार बानायनो नागिरनाय, गावनि बिबोनांखौ इएम बानायनाय आरो गावनि बिबोनांखौ मर पावार होनानै गावनि जिथु डिक्टेटरशिप नेपटिज्म फर्मुला बेखौ बिथाङा बाहायदों। रोजा रोजा बर' फिसाफ्रा संग्राम खालामनानै मोननाय जिथु सासन, बे सासनखौ बिथाङा मिसइउज खालामदों। गावनि न'खरनि मानसिफोरखौल' वेल इस्टाब्लिश खालामनो बिथाङा नाजादों। दिनै बिपिएफआव जायफोर दैदेनगिरि दङ बिथांमोना खनसेनि थाखायबाबो सानना नायनाया मोजां। शुद्ध बसुमतारी बिथाङा बिटिसि एकर्डनि सासे मिडिएटरमोन, नाथाय बिथांनो बिपि बा टिकेट होआसै। प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों एखेलगे खामानि मावनो मोननाय, आन्दलन खालामनो मोननाय सासे दैदेनगिरि। दा बेफोरबायदि दैदेनगिरिखौ जेरैबायदि हाग्रामा महिलारिया नासयलांदों, मोनसे बाथ्राखौ नायदों, बर' जातियाव दिनै शिउली महिलारि बिथाङा मा कन्ट्रिबिउसन दङ। एकमात्र हाग्रामा महिलारि बिथांनि बिसि जानायखायनो जुदि एमएलए जानो मोनोबा बेनिख्रुइ दुखुनांथावसिन मा बाथ्रा थानो हानो। संग्रामि जिथु धारा बेखौ नायखानांगोन। बर' जातियाव सोरबा राजनितियाव फैदो, बहाबा थांदो, समाजनि खामानि मावदो, हारिनि खामानि मावदो, गासैबो बिथिंखौ जुदि नायोब्ला जों नुनो मोनगोन हाग्रामा महिलारि बिथाङा बेफोर गासैखौबो भेलुलेस खालामबाय, मिनिंलेस खालामबाय। दिनै जोङो नायबाय जे हाग्रामा महिलारिया कुनु बर' हारिनि थाखाय सानग्रा मानसि नंला। जेरैखि जाया सेम एज इट इज बेखौनो खालामगासिनो दङ रिहन दैमारि बिथाङा। बारग' मन्त्रि बिथाङा गावनि फिसाज्लाखौ जेरैखि जाया राजनैतिक भाबै इस्टाब्लिश खालामनो गायसननो थाखाय बिथाङा सानहर नाजागासिनो दं। दिनै एग्रिकालसारनि माबाफोर एप्रुभेल लायनो थाङोब्ला दिनै रिहन दैमारिनि फिसाज्लाखौसो लोगो हमनो गोनां जायो। रिहन दैमारिनि फिसाज्लाया एमसिएलए ना इएम ना एमएलए मानो? बर' आन्दलनाव बड'लेण्ड मुभमेन्टआव रिहन दैमारिनि फिसाज्ला हाग्रामा महिलारि बिथांनि बिसि, बिथांनि बिबोनां, बिथांमोना मा कन्ट्रिबिउसन दङ? दिनै प्रमिला रानी ब्रह्म बायदि सासे गोग्गोम दैदेनगिरि, बर' जातीय संग्रामजों बड'लेण्ड मुभमेन्टजों थोंजोङै सोमोन्दो थानाय मानसिफोरखौ बिथांमोना इगनर खालामगासिनो दङ, अफेन्डेड खालामगासिनो दङ।
सुद्ध बसुमतारी बिथां BPF नि गाज्रि समाव बिथाङा BPF खौ स्टेन्ड होबाय दिनै मोजां सम फैनाय लोगो लोगो सुद्ध बसुमतारीखौ जेरैबायदि अपमान खालामबाय सुद्ध बसुमतारी बिथां प्रमिला रानी ब्रह्म बिथां आरो गोबां दैदेनगिरिफोरा एक सेकेन्डबो जुदि बिथांमोननिया जातिनि सेन्टिमेन्ट दङब्ला दिनैनि तारिखआव बिथांमोना BPF राजखान्थि हान्जायाव थाजाया मानोना हाग्रामा महिलारिया अनलि गावनि फेमिलिखौल'सो इस्टाब्लिश खालामनो एजेन्डा लागासिनो दं बेराफारसेथिं दाखालि बयबो नुदों लाइमोनफोरनो 2 लाख होगोन होननानै 100 कोटिनि बाजेट बानायगोन होननानै बिथांमोना जेरैबायदि गावनि मानसिफोरखौ अनलि गावनि बंसनि मानसिफोरखौ सोरबा VCDC चेयारमेननि फिसाला सोरबा VCDC चेयारमेननि बिहामजो गावनि हिनजाव आच्छा VCDC चेयारमेननि हिनजावा बोरै लाइमोन जानो हाखो बिथांमोना दिनै 2 लाख थाखाखौ गावसोरनि न'खरनि मानसिफोरखौल'सो होनायखौ जों नुबाय बिथांमोना जेरैबायदि बुंदोंमोन लाइमोन बेकार लाइमोनफोरखौ इस्टाब्लिश खालामगोन होननानै इलेक्सनाव जेरैबायदि खोथा होदोंमोन ओरैबायदि थगायबाय लाइमोनफ्रा जोबोद दुखु मोनदों दिनै कास्टम बिक्रम रिन्जय बिथांमोनखौ बोरैबा जुदि लाइमोनफोरा लामायाव जुदि हारसिङै लोगो मोनखनबा मा जागोन जों बुंनो हाला बेबायदि थगायनो नाङामोन लाइमोनफोरखौ थगायनानै जेरैबायदि बिथांमोना भट लाबाय गिदिर बाथ्रा बुंबाय इलेक्सननि सिगाङाव 2 लाख होगोन होननानै बोरो अदालगुरिनिनो जि भैरबकुन्द कन्स्टिटुएन्सि बे VCDCनि जिथु जाथाय दाखालि बावैसो जिथु कल रेकर्डिं जेनुइन मोनसे कल रेकर्डिं जों मिथिबाय जे 50% 2 लाखनिफ्राय बिथांमोना बिफिनदों मानो बेबायदि खालामदों बिथांमोना जुदि लाइमोनफोरखौ थारैनो जौगाजानायखौ लुगैमारोमोनब्ला बिथांमोना बेबायदि खालामनाय नङामोन दा जायखिजाया बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै बर' जातिया सानदों बर' हारिया सांग्रां जादों दिनै हाग्रामा महिलारिया जे दिनै राजखान्थिखौ गावनि न'खरनि थाखायल'सो बाहायदों बर' रायजो राजानि थाखाय बाहायाखै बेखौ नुदों आरो बयबो मिथिगौ